Hah? Hah? Oho, जों दायो मायाव दंफैयो? खुलुमबाय आंखौ आलासि महरै इनभाइट खालामनाय जानायखाय आं फैबाय आं फैदों पाकिस्ताननिफ्राय नोंथांमोना आंखौ बरायदो दा जोंहा माबा जादों ओरैजाय नायदो दे साहित्य सभा सोलिगासिनो दं ओमफ्राय नै बेहाय ओरैजाय ओइथिंजाय मोसानो सोलोंगासिनो आइथिंजा बन्द' खालामथ' सोलिगासिनो दं आयु नायदो मोसागासिनो दं नोंथांमोना नायनो हागोन दामला दुमला ओमफ्राय जों सोलिगासिनो नायखुमा फैगासिनो आरोना बेफोर गासिबो स्क्रिना आंनि अर्डारनि जाजोबदों नायदो लोगोफोर नायदो बिराद बाब्राबदों आरोना लोगोफोर नायनो हागोन सिखिरि जोंथिंजायनिबो दंफैलायो सिखिरि मोसानाय ना मा होनो बेखौ आं मिथिया आरोना बाटारफ्लाइ ओरैजायबो बागुरुम्बासो नङा बिथाङा ओंखारलांबाय आरो बिसोर गथ'फ्रा आंनि गोजा आरोना अनारा बे आं अनार जाहैबाय बिसोरनो नोंथांमोना नायनो जोबथ'बाय बेसे बोलो होदों नोंथांमोना नायनो हागोन बाहुबालि नुनो बाहुबालि आंनि लेबारफोर आरोना बिदिसोबो दं ओंखायनो हादों ओइथिंजाय माबादोंब्रा ओइथिं माबाग्रा गोजौआव नाय गोजौआव माबाग्रा ओरैजाय माबाग्राल' आरोना बाहुबालि 3 सोलिगासिनो बेहाय मोसागोन बेखायनोथ' हाखोदों बाहुबालि 3 नि शुटिं ओइथिं एक्सपो दं जों थांथ'वाखै ओरैजाय मोसानो सोलोंगासिनो दं ओमफ्राय बिथांमोना बैसोर नायनो फैगासिनो आरोना लारि शुटिं सोलिगासिनो ओरैसो